बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया गावनि आखाइजों मिथिंगायारि अलखदाव हा खहा जानांनाय एबा हा खुरखाजानाय खमैबो 900 नखरफोरनो खहा सुफुं रानदों। नंगौ, बिटिआर सरकारा दासान्दि गामि गिदिं गिदिं रायजो राजाफोरनि खाथियाव फैयै गुबुन गुबुन जेंनाखौ बोस्रांनो हाबा मावगासिनो। फारसेथिं हा रानबाय थादोंब्ला फारसेथिं रायजो राजानि खाथियाव थांना सावरायहैगासिनो आरो रायजो राजानि जेंनाखौ बोस्रांगासिनो बिटिआर सरकारा। चिरांनि निसिमा ओनसोलाव मिथिंगायारि अलखदजों हा खुरखाजानाय गासै 900 नखरफोरनो आसाम माला माव बिथांखिनि गेजेरजों बिटिआर सरकारा नायबिजिरनानै खहा सुफुं रानदों। बिटिआर सरकारनि एम रनजित बसुमतारिया नायबिजिरहैनानै खहा जानांनाय दुखुथिया नखरफोरनो बे खहा सुफुंखौ होनाय जायो। जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 11 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 11 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। 11 थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रिलेटिभ पाब्लिक स्कुला क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 11 सिम मुं थिसननाया फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 11 नि मुंखौ लानाय सोलिगासिनो। आबुं मिथिनो थाखाय मुं थिसननायजों लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जानबुं अनजिमा आरो 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क.com आवबो टपार जानो हानाय फरायसाफोरा